बाथौ धोरोमनि सेन्सास आरो गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै आं सुंद' भिडिअ लाबोदों। खुलुमबाय। गिबियावनो आं सिखार जाखागोन, आङो बाथौ सिबियारि, नाथाय आं बाथौनि जेबो बिबान गैया। मानो होननानै बुंबा जिखुनु धोरोमावनो आंनाव बे रोखोम थोजासे अबिगथा गैया। दा बाथौ सेन्सास जाफुगासिनो दं। जों बयबो मिथिगौ, बर' हारिया पृथिबियाव जोनोम जाजेननायनिफ्रायनो धोरोमखौ बाथौखौ सायख'नानै लादोंमोन आरो बर' हारियाव बे बाथौ धोरोम मोनसेल'मोन, जों बेखौ बयबो मिथिगौ। बिनि उनाव गोबां रोखोमनि धोरोम थानायलाय बर' हारिनिफ्रायबो जाय जेखौ फोथायो, जाय जेखौ मोजां मोनो, थांनानै थानो थाखाय माबा मोनसे धोरोम एबा इसोरखौ सिबिनांगौखाय बजबनानै लादों आरो बेखौनो सिबिदों। दा बाथौनिफ्राय बेबायदिनो फारि फारि मोनसे मोनसे गावस्रालांदों, नङा होमबा? जों बेखौ बयबो मिथियो। जों हिन्दु होननानै लिरबोदोंमोन, नाथाय हिन्दु नङा होननानै जोङो बेखौ रोखा फोरमान मोनदोंबाबो उफाय गैयाव लिरबोदों। दा बेखायनो भारत सरकारा बाथौ धोरोमनि खावलायनायाव दा बाथौ जिम लिरनो थाखाय खाबु होदों। दा गुबुन गुबुन धोरोमनि बिथांमोनहा माने बाथौ जिम लिरनानै हरनो बादों। बियो ससियेल मिडियानि गेजेरजों रोखा बेरखांबाय। जेरै खृष्टान धोरोम सिबियारि बिथांमोना गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनानो रोखा बुंबाय, जोङो बाथौ जिम लिरनानै हरनो हानाय नङा, जों थगायनो हाया होननानै ससियेल मिडियायाव बिथांमोना स्पस्ट होननानै जों मिथिजोब्बाय आरोखि। नाथाय आं सानो बियो थगायनायनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय मदद खालामनायनिसो बाथ्रा फैगोन। जाथि हिसाबै मदद खालामनायनि बाथ्रायावसो फैगोन बियो। बाथौ जिम लिरनानै हरनायनि उनाव नोंथांमोनहा माबा मोनसे गिदिर खहा जागोन नामा? धोरोम सिबियारिफ्रा धंस जालांगोन नामा? माबा मोनसे निदान खैफोद जागोन नामा? थाखा फैसा धन सम्पति मान सन्मान धंस जागोन नामा? बेखौसो आं एसे सानदों आरो। दा जाथि हिसाबै मदद खालामनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा होमबा? आं बेखौसो सानदों। दा गुबुन गुबुन धोरोमफोर दङ, बिथांमोनाबो बर' हिसाबै जाथिनि खाथिराव, बर'नि खाथिराव लिरनानै हरनायल'आलाय माथो जानो दं? नोंथांमोना जेखौ सिबिदों, जेखौ बजबना लादों, बे धोरोमा बिदिनो थाबाय थागोन। ओरैनो मदद खालामनानै बाथौ जिम होननानै लिरना हरनाय। आंबो बिनि थाखायनो बेखौ फंनैसो बुंनो लुबैनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोखि। नोंथांमोनखौ आं खावलायदोंसो, नारसिननाय हानायथ' आंनाव जेबो गैखाया। नोंथांमोना आंनि खावलायनायखौ नंखाय मानसि हिसाबै गुरुत्व होयो ना होआ नोंथांमोननि बाथ्रा आरोखि बियो। दा जोंनि बर'फोरनि गेजेराव खृष्टान धोरोम सिबियारि दं, ब्रह्म धोरोम सिबियारि दं, संकरि धोरोम सिबियारि दं, सतसंगी धोरोम सिबियारि दं आरो कृष्णगुरु धोरोम सिबियारि दं। गोबां बेबायदिनो जाय जेखौ फोथायो बेखौनो बजबनानै खुलुमनानै थांनानै थागासिनो दं इसोरनि अननायाव, नङा होमबा? बेखौ आं बुंनो थाङा, रायनोबो थाङा, सोंखारिनोबो थाङा, गाव गावनि बे बाथ्रा। खृष्टान धोरोम सिबियारि बिथांमोननि गेजेराव सोरबा सोरबा ससियेल मिडियायाव बिराद गाज्रि लिरनानै होदों, गाज्रि कमेन्ट होदों। दा बेफोरखौ आं सानो गोजौ थाखोनिया बादा हरनांगौ, बुजाय हरनांगौ। नोंथांमोना मदद होयो होआ नोंथांमोननि बाथ्रा, नाथाय बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होनायफोरखौ गोजौ थाखोनिफ्राय बुजाय हरलायोबा गाहाम जायो होननानै आं सानो। सोरबाया सेक्रेट मदद होयोबा बे गोजोनथाव बाथ्रा। गुबुन गुबुन धोरोम सिबियारि बिथांमोननिफ्रायबो थानो हागौ गोजौ थाखोनिफ्राय जों मदद होआ होननानै बुंनाय, नाथाय सिङाव सोरबाया जाथिनि खाथिराव मदद होग्राबो थानो हागौ। दा आङो गोलाव बाथ्रा बुंला, गोजोन्थों। जै बाथौ धोरोमनि, जै बाथौ जिमनि, जै बर' हारिनि।